खुलुमबाय बे समाव इभेक्सनखौ लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंदों बिथां रनजित बसुमतारिया बिथाङा बुंदों जे माबोरै बिपिएफनि आईटी सेला माबोरै बिपिएफनि चेनेला इभेक्सन जागोनखौ मोनथिखायो माबोरै बिथांमोना जे बे जायगायाव सरलपारा जे उल्टा पानियाव बे समाव इभेक्सन जागोन होननानै बिथांमोना मोनथियो माबोरै मोनथियो होननानै सोंथि खालामदों सरकारानो जेराव मोनथिया सरकारनि दैदेनगिरिफोरानो जेराव मोनथिया नाथाय बिथांमोना माबोरै बै जायगायाव इभेक्सन जागोन होननानै बोरै बाथ्रा मिथिगौ बिथांमोना बे बाथ्राखौ सोंथि खालामदों बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिथाङा सोंथि खालामदों जे बे समाव माबोरै बिपिएफनि आईटी सेला बिपिएफनि जे आईटी सेल बेयो माबोरै मिथिखागौ जे बे जायगायाव बा सरलपारा ओनसोलाव बा सरलपारानि नैबे उल्टा पानियाव माबोरै बे जायगायाव इभेक्सन जागोन होननानै साननैसो सिगांनो बिथांमोना माबोरै पोस्ट होनायखौ नुनो मोनदों बा पोस्ट होदों बिथांमोना जे उमुक जायगायाव एलार्ट खालामदों बिथांमोना जे बे जायगायाव इभेक्सन जानो थांगासिनो दं होननानै बिथांमोना बुंदों फननि गेजेरजों बुंहरदों जे इभेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ बे दोहौखौ गाबथानांगौ इउपिपिएलनि दोहौखौ होननानै मोनथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों नङाब्ला गाबोन इभेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारो जेराव इभेक्सन जानाय होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो उइदाउट नटिस सासे मानसिया माबोरै बा माखासे दोलोनि दैदेनगिरिफोरा माबोरै गाबोन इभेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया मा खैसार जादों बेनि फिथाइखौ गोख्रै मोननो थांगासिनो नाथाय माबोरै जेराव सरकारानो मिथिया जेराव रायजो राजाफोरानो मिथिया जेराव नों सरकारनि बिबानगिरिफोरानो मिथिया दे बे जायगायाव इभेक्सन जागोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया बाथ्रा बुंथिनो गोख्रों रावजों बिथाङा सोंखारिजों जे बिथांमोना मिथिया नामा जे मोनसे जायगायाव जुदि इभेक्सन खालामनांगौब्ला सरकारनि बिथोन नांगौ आरो बे बिथोना 15 साननि सिगांनो बेखौ नटिस हरनाय जायो आरो बे जायगायाव गोबां आब्रुथिजों थामहिनबा बिथांमोना मोजां तैयारिजों बे समाव इभेक्सन खालामनायखौ नुनो मोनो नाथाय बिथांमोना बे समाव माबोरैहाय बिथांमोनासो मिथिगौ सरकारनि मानसिया मिथिया सरकारनि बिबानगिरिया मिथिया फरेस्ट डिपार्टमेन्टआ मिथियालासिनो माबोरै बिथांमोना सिगांग्रो मिथिगौ आरो बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खुगा बेखेवदों जे बिथांमोननि आखायाव बे समाव कल रेकर्ड दं होननानै बुंदों जे बे जायगायाव इभेक्सन खालामनांगौ बा नोंसोरो बेफोरबायदि मावोब्ला जेन इभेक्सन खालामनाय बायदि दिन्थि होननानै बेफोरबायदि कल रेकर्ड दं होननानै बुंदों बिटिआरनि बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया से बाथ्राखौ रोखा जों दिनै केस होनो थांगासिनो दङ गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन बेवहाय जोंहा कल टिपिं दङ आरो बेयाव जोंहा सावगारि दङ इउपिपिएल दोलोनि फिरफिला बायदिसिनाखौ सावनायनि पिक्सार जोंनाव दंजोबखायो गतिके जोङो केस होगोन बिसोरखौ जों बिराद गाज्रिनो पानिशमेन्ट होगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो साननैसो उनावनो गोबां दैदेनगिरिफोरखौ बे समाव हमनाय जागोन होनो जाय थुलुंगा होदों जाय इभेक्सन खालामनांगौ होननानै बा दिन्थिफ्ला होननानै बाथ्रा बुंग्रा थुलुंगा होग्रा बिथांमोनखौ बे समाव बिथांमोनखौ हमनाय जागोन होननानै बुंदों गोबां बिथांमोननि आखायाव फोरमान दङ बे समाव बिथांमोननि आखायाव फोरमान दङ आरो एडमिनिस्ट्रेशन लाइनआ बे समाव खुंगिरि बिथांमोना बे आयदाखौ लानानै नायबिजिरगासिनो आरो थाबैनो गोबां दैदेनगिरिफोरा हमजानायनि लामायाव होननानै बुंदों बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थारैनो सोरनि थुलुंगायाव राजखान्थियारि थुलुंगायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बे समाव नायनो गोनां बाथ्रा मानोना खोन्दोखौ जों रैखाथि होनांगौ आरो बे समावनो जे हाग्रा सिफायनानै जे सिफायनो थाखाय थुलुंगा होग्राफोरा बे समाव खारग'गोन नामा आरो बिथांमोननि सायाव मा राहा लागोन बेखौ समावसो मोनथिगोन बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ होबाय थादों जे इभेक्सन खालामनायनि सिगां माबोरै बिथांमोना मोनथिखागौ बे बाथ्राखौ सोंथि खालामदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरो बेनि अनगायैबो बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरानो बिथांमोननि जे लावथि बा टकनखौ
बे समाव BPF नि गोबां दैदेनगिरिफोरानो UPPL लावथिखौ हमबाय होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंदों जे बे समाव MP बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो UPPL नि लावथिखौ जाय बिथांमोना एसे हमनानै दंखायोमोन दा बिथांमोना गोख्रोङै हमफैसिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिथाङा बुंदों जे बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो खाम्फा बरगयारिबो बे समाव जोर जबस्ति हाग्रामा महिलारिया बिथांखौ बे समाव टिकिट बा बिसायख'थि गेलेनो होनायनि थाखायसो बिथाङा गेलेदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा जेनोब्लानो बे समाव UPPL राजखान्थि हानजाजों जगदान जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिथाङा जगदान जाथारगोन होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव बिथाङा UPPL राजखान्थि हानजानि जे लावथि बेखौ हमखाबाय आरो MP बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो आबुं लावथिखौ हमगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिन जानानै MP सिखारनांनायखाय उफाय गैयैयाव दा माने खामानिखौ मावगासिनो दङ खिन्थु बिथांनि आगसि आगदा अलरेडि BPF दोलोआवहाय BPF दोलोनि खखनाव हमफैजोबखाबाय खखनाव माने जेरै दै बानाजों गोजावनानै मानसिया हमज्रिं खालामा होमबा बेफोरबायदिनो दिनै UPPL नि थखनाव BPF नि दैदेनगिरिया हमगासिनो दंखायो BPF राजखान्थि हानजाया बे समाव जोबस्रांबाय जेबो गैला BPF राजखान्थि हानजाया MP बिसायख'थिनि उनावनो लोब गोबां BPF नि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव BPF राजखान्थि हानजाया इभेक्सनखौ मोनसे साल खालामना लादों बिथांमोना साल खालामना लादों जे इभेक्सन दिन्थिफ्लानानै बिथांमोननि बा BPF राजखान्थि हानजाया UPPL नि जेखिनि दोहौ बै दोहौखौ सिफायनो थाखायसो बे खामानिखौ मावदों होननानै बुंदों बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फननि गेजेरजों बुंहरदों जे इभेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ बे दोहौखौ गाबथानांगौ UPPL नि दोहौखौ होननानै नोंथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों नङाब्ला गाबोन इभेक्सन जागोन होननानै BPF नि चेनेलाव बोरै ओंखारखो जेराव इभेक्सन जानो होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो उइदाउट नटिस सासे मानसिया माब्रै बा माखासे दोलोनि दैदेनगिरिफ्रा माब्रै गाबोन इभेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया मा खैसार जादों बिनि फिथाइखौ गोख्रै मोननो थांगासिनो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन